गुड इवनिं गाइस आं दा फैदों दिल्ली नेरेला सिंगु बर्डार मोनसे पार्क दं बाहाय गुरु टेगन' मेम'रियेल गुरु टेगन' बाहादुर मेम'रियेल बाव सफैदां नैबे जाहैबाय मेन गेट मेन गेट 10 थाखा टिकेट लायो ओरै जाहैबाय पार्किं दङ जायगायाथ' जोबोद मोजाङानो इन्टारेस्टिं प्लेस जों हाबलांसां ओरै गोजौआव मा दङ नायलांसै श्री गुरु टेग बाहादुर मेम'रियेल मोजां जायगायाथ' पार्किं जो बाहाय गारि दोनजाजोबो गोजौआव गाखोना नायहैसै मा सिस्टेम मा लिरनाय दङ हारसिंसो दिनै बेरायनोनो नैबे खनाजों गाखोनानै माबासै मोजां बरिया मोजाङानो जायगाया राउन्ड गल बानायजोबनाय बिल्डिंखौ लानाय बिल्डिंखौ ओरैबादि समायना नुयो मोजां भिउफोरखौ नायदो दैज्लाङावबा बरियासिन नुबावो एसे ओरैहाय पार्किंआव मालाय जरा बुस्थु नाय गोनांफोरा वाओ बेटे गासिबो मालाय खुन्थिया नाम दंजोबखायो गावबागाव नैबे ना सरबत का भला नैबे ना संत सिपाही
जाहैबाय भानामन्ना। ओरै जाहैबाय स्त्री सामान्ता। ओरैबो दंबावो नै नामा थाबोजोब्बाय हरैजायना गावबागाव फिल्डार नाम दंजोबखायो। राउन्ड खालामनाय मोजां जादों जानाया। नै बेखौल' फसायबाय आं, बरिया हाखादों बिफाङा। वाव होनो बिदिखौसो, वाव। This is wow. जोंनि बिचारफ्रावबो बेबादि थायोबा ओरैबादि इन्टारेस्ट, मानसिखि मानसि। 10 थाखा लायो बावबो एन्ट्रि फिस, 10 थाखा। ओरै बेक साइडथिं नायहैबावनोसै दसे मारै मारै दङ, मा दंबावो। बरिया नुखाय बेफोरसो पार्कफोरखौ बिदिसो बानायनांगौ, ओरैबादि इन्टारेस्ट। दै सारगासिनो नै। रेस्ट लानो मानो जायगायाथ' बिराद मोजां, फसायसे होननायाव थाबाय आरोखि ना। बेलासिबायबो दावखोनांसिगोन जाहैबाय, रुमाव दावखोनोसै। ओरैजाय पार्किं प्लेस, मेन गेटआनो ओरैनिफ्राय बेसेबांबा गिदिर इन्डिया फ्लेग होनानै दङ बेहाय। बेनो जाहैबाय सिंग बर्डार, हारियाना बर्डार आरो दिल्ली बर्डाराव दङ बेहाय। सोरबाफोर फैनो गोसो जाबा फैनो हागोन, दसे रेस्ट लाफैनो गोसो दंबा आरामसे लाफैनो हायो आरो बेहाय गोसोबायदि। ग्रीन फिल्डआ बेनो जाहैबाय पार्कआ। बिराद मोजां मोजां हाखायो बिबारखौ, फुल बिफांखौ। ओरैबादि मोजां। नैबे मोनथामजों बिराद मोजां नुदों। ओके होनबा बाय बाय, सी यू, फिर मिलेंगे, बाय।